माने दाफारगिरि आरो बाहागो लानानै बयबो आलासि गेदेमा नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन बे समाव जोङो मोनसे जारिमिनारि हाबाफारि जों बेखौ बानजायनो नागिरदों आरो बिथांनि थाखाय रुंसारि करेन्द्र बसुमतारिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि जि बावसोमनाय बिथांनि गेदेरथार बिहोमा बेखौ गोजोन खालामनाय थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो नैथि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बिथांनो बिमुं होनो नागिरदों आरो बिनि आगोलावनो जोंहा मोनसे कमिटि दादोंमोन आरो बे कमिटिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनो जे मोनसे रिकमेन्डेसन होदों आं बेखौ नोंथांमोननो फरायफिननानै होनो नागिरदों। रुंसारि करेन्द्र बसुमतारिनि बिहोमा आरो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ अराय गोजोरै लाखिनाय थांखिजों बिथा खालामनानै बिथांनो बिमुं होनो थाखाय मोनसे सेलेक्शन कमिटि दानानै होनाय जादोंमोन आरो सेलेक्शन कमिटियाव बिबानगिरि महरै दंमोन फारियै फुंखा स्वर्गियारि बोसोनगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद खोरोमदावआरि लोगो आफादगिरि एबसु लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म एबसु गोजौआव मुंख'नाय कमिटिया मिरु एबसुनो बिमुंनि सायाव गोथौ आरो गुवारै सावरायनाय आरो बिजिरसंनायनि गेजेरजों मिरु एबसुनो बिमुंनि सोमोन्दै मोनसे गनायजाथाव बिमुंखौ गथायो। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 30 सेप्तेम्बर 2024 खालाराव बड'फा हाउसआव जालांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे केबिनेट मेलनि गेजेरजों मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माननाय आफादगिरि रुंसारि करेन्द्र बसुमतारिनो बिथाङा बर' हारि आरो सुबुं समाजाव होलांनाय गेदेरथार बिहोमाखौ मान होनानै गाहायाव होनाय बिमुंखौ बिथांनो होनो थाखाय थांखि लानाय जायो आरो बिथांनो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे बिमुंखौ होनो नागिरदों आरो बे बिमुंनि मुङानो जाहैबाय मुगानि दावहारु खनसे गोबारै खालामनांगौखौ बरायनो खावलायबाय। जोंनि आफादगिरि बिथाङा बुंलांखाबाय मुगानि दावहारु होननानै बिथांखौ बेनि थाखायनो होनाय जादों जों मिन्थिनायाव जारिमिना जोंनो फोरमायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिथांनि उनावनो आफादगिरि जादोंमोन आरो बिथाङानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि बिबानखौ लानांगौ होननानै बिथाङानो गिबियै बिथांखौ खावलायदोंमोन आरो बेखौनो जों बिथा खालामनानै मुगा मोनसेयाव बिथाङा दावहारु महरै बर' हारिखौ जि मोनसे थासारिजों लाबोबाय बेखायनो जों मुगानि दावहारु बिमुंखौ बिथांनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गथायनाय जाबाय। रुंसारि करेन्द्र बसुमतारि सोरगोआरि जिउमाया अराय आलो गोजोनै थाथों। एबसुआ बिथांनि गेदेरथार अबदानखौ अरायबो सिबिगोन आरो मान होगोन। बिथाङा सोरगोआरि जादोंब्लाबो बिथांनि सोलेरा जोंनि गेजेराव गैयाब्लाबो नाथाय बिथांनि सान्थौ आरो आदर्शआ अरायबो एबसुनि साफ्रोम बिबानगिरिनि गोरबोआव थागोन रायजो राजानि गोरबोआव थागोन आरो बे थांखिखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे जारिमिनारि जों जि बिथांनि थैनाय सान फालिनाय बे गेदेरथार जों बिमुंखौ जों बिथांनो गथायबाय। गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफादनि माना गेदेर आफादगिरि दिपेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि करेन्द्र बसुमतारि खुलुमबाय।